Boleh salah ini. Kalau bagi kita baik ini dulu. Jadi buat ada di Wali semua kau yang mau baik ini baik kita dulu. Jadi kalau baik ini dulu kau. Please, follow these target for available. Tamka. Songji Davila Sanna family borak sinno Davilia. Sabo. Get chowo.
साबो ब्लक चेयरमेन बिदुरक जोंना बे सचिवो जों माइमा साया दैमा नंया जों मोसक बोसोरखा बोसाबोतै गायबाय थानांगौ दिनै बिबेल काटरै आबो भिडिअ रिया खलायबा भिडिअबो खलायो ब्लक चेयरमेनबो खलायो प्रशान्तबो साबो खलायोबा साबो खलायोबा बरंनि काहिनी साबो खलायो बरं खलायो जनगण बुदिसे बमान होय जों बुद दिवैसे नोंगर आराम फेन्टर आसुक जानाने लाख जोंनो सास्ति होआ जोंना मजतै से 900 चिमानो